खुलुमबाय बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ फिन परेश बरुवानि दैदेननाय आलफा उदां उदखारि हानजायाव बङाइगावनि सासे सेंग्राया जयेन जाहैबाय। उदखारि हानजायाव गोदानै जयेन जानाय सुबुंखौ बङाइगावनि नर्थ बैतामारिनि ममेन चन्द्र नाथ होननानै सिनायथिनाय जादों। गाव आलफा उदखारि हानजायाव हाबनाय खौरांखौ भिडिअ हगारनानै फोरमायना होयो ममेन चन्द्र नाथआ। भिडिअनि गेजेरजों बिमा बिफा बिसि फिसा गासै नखरखौ जिंगा खालामनाङैनि थाखाय खावलायदों ममेन चन्द्र नाथआ। मख'नो गोनांदि मैया जयेन जानायनि खौराङा गोसारनायनि उनावनो दिनै आसाम पुलिस हानजाजों हमजायो ममेन चन्द्र नाथआ। मोनसे दुखुनांथाव खौरां बर' हारिनि थाखाय गोलाव सम नांबोनाय बारग' एनडिएफबि सोद्रोमाया रुंसारि जाबाय। सनितपुर जिल्ला गहपुर हालामनि दमनपुर गामिनि बारग' एनडिएफबि एन हास्थाय एबा हेब्रन नार्जारिया रुंसारि जाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला एन हास्थाय बिथाङा दान मोनथामनिफ्रायनो हारानि एबा बन केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय फाहामथाय लासेयावबो दिनै एन हास्थाय बिथाङा रुंसारि जाबाय। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां बर'नि फिसा फुटबल गेलेगिरि अपुर्ना नार्जारिया फिन भारतनि आइजो फुटबल हानजानि केप्टेन महरै सायख'जायो। अपुर्ना नार्जारिया स्वीडेन हादराव जानो गोनां ट्राइ नेशन सिरिज फुटबल चेम्पियनशिपआव भारतनि आइजो हानजाखौ केप्टेन महरै दैदेनगोन। भारतनि फुटबल फेडारेशना अपुर्ना नार्जारिखौ मेन स्ट्राइकार महरैबो सायख'नाय जायो। मख'नो गोनांदि पुनेनि केम्पआव जानाय मोनसे सेलेक्शननि गेजेरजों अपुर्ना नार्जारिखौ केप्टेन आरो मेन स्ट्राइकार महरै भारतनि फुटबल फेडारेशना सायख'यो। अपुर्ना नार्जारिया केप्टेन महरै सायख'जानायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बिथांनिसिम हामलायनाय जासिहरो। धेमाजि जिल्लानि जनायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों लंक बसुमतारीनि जिउ खहा जायो। जनायनि जुन खारिङाव मोनानि 6 रिंगासो समाव गंसे मेजिक गारि आरो बाइकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाथाय। बे जाथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जायो। धेमाजि जिल्ला जनाय जुन खारिंनि 515 नं राजा लामायाव AS03BC3 नंनि गंसे मेजिक गारि आरो गंसे AS22H1712 पालसार बाइकनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावनानै बाइक सालायना फैनाय सानै सुबुंनिनो जनायनि 2 नं लादांगुरि गामिनि लंक बसुमतारीनि जायगायावनो जिउ गोमायो। गुबुन सासे जखम जानाय सुरज मगर मुंनि सुबुंखौ जनाय देहा फाहामसालियाव लांदोंमोन। नाथाय गोब्राब जखम जानायनि थाखाय मोजां फाहामथाय होनो डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव लानानै थाङो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।